खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि जाहाथे आं भिडिअ होबानो सिगांग्रो मोनगोरनाय बायदि। क'क्राझार बिसमुरि दखलार दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि सिङाव थानाय मोनबा भिसिडिसि सायख'जानाय चेयारमेनफोरजों लोगोसे भाइस चेयारमेनफोरखौ दख'रानि मावख'आव बरायदों। क'क्राझार दख'रा मावख'आ गोदानै दाजानाय माखासे चेयारमेनजों लोगोसे लोगो चेयारमेनखौ ज'यै क'क्राझार बिसमुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आवनो जथायै बरायनाय हाबाफारि लानाय जादों। मोनसे मेलनि गेजेरजों भेरगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि नन्दराम बर' बिथाङा फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय 64 नं पानेरि समस्तियाव टिकेट मोननांगौ होननानै खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा गाव बिबान लानानै एबार फैबाय थानाय बिधान सभानि इलेक्सनाव एमएलए दारायनो थाखाय टिकेट मोननांगौ होननानै बुंदों। गाव खौरांगिरिफोरनि सोंथि सोंनाय एबा खौरांगिरिफोरनि मोगा-मोगि लानायाव आसाम बिधान सभानि इलेक्सननि डेट फोसावनाय लोगो लोगो कड अफ कन्डाक्ट सोलिदों आरो बे कड अफ कन्डाक्ट थानाय समावनो माखासे हाथियार लाइसेन्स गोनां बेखौ सरकारनो जमा होनांगौ होननानै बुंदों। बेवहाय गासै 1364 हाथियार दङ। बेवहाय 12% हाथियारखौ जमा होबाय होननानै बुंदों आरो दा नों आं मानसिया 50,000 नि बारा फैसा लानानै बेरायनो मोना आरो बेखौ 50,000 नि बारा फैसा लायोबा माखासे लाइसेन्स एबा माबा मोनसे फोरमान देखायनांगोन होनबासो 50,000 नि बारा लानो मोनगोन। नों आं मानसिया 50,000 नि बारा फैसा लायोबा बेखौ हमनाय जागोन आरो सासे बिजाथिया 30,80,000 रां बाहायनो हागोन, बिनि बारा बाहायनो हानाय नङा। सासे मानसिया बिजाथि जादोंब्ला बेयो 30,80,000 ल' रां बाहायनो हागोन, बिनि बारा बाहायनो हानाय नङा। बिथाङा बिसायख'थि फोसावनायाव 30,80,000 रांल' बाहायनो हागोन, बिनि बारा बाहायनो हानाय नङा। दाखालै प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ हाथाइ गैयि सिङाव होननानै बुंनायाव मैया सासे प्रजद बरदलैया बुंदों जे बेखौ सोंखारिनायजों लोगोसे बेखौ लागाम गैयि होननानै बुंदों। प्रमद बर'खौ लागाम गैयि होननानै बुंदों। बिथाङा गिबि मन्थ्रि थानाय रुमखौ हगारनानै होनांगौ आरो कड अफ कन्डाक्ट जानायनि थाखाय बिथाङा मासिखौ हगारनानै होनांगौ आरो आलासि जिरायफैग्रा न'खौ हगारनानै होनांगौ बुंदों। कंग्रेस दोलोनिफ्राय बुंनानै होदों बे बाथ्राखौ, नाथाय कंग्रेस दोलोआ बे बाथ्राखौ बुंनानै होदों, नाथाय बिजेपिनिफ्राय बे मासिखौ हगारनानै होआखै। चिरां जिल्लानि सिङाव बेंटलाव जानाय मोनसे मेलाव बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लानानै बुंदों जे माखासे बर' थुनलाइ आफादनि माखासे बिजाब बाख्रि लुफुंनानै होगोन होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ। मानो होनबा बेवहाय बिजाब दोनथुमनाय माखासे नांगौ जानाय बिजाबफोरखौ फरायहैनो हागोन न'आव लांनानै, ओमफ्राय उनावहाय दोनफैफिननो हागोन आरो दस्राखौबो नायनो हागोन लांनानै बे बिजाबखौ।